खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बिटिआर निउसआव फिन बरायबाय आरो जायफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो। हाग्रा बिफाननि एम रनजित बसुमतारिया हरखाबै बाक्सा जिल्लानि गबर्धना थावनिनि सिङाव सुनबारि अन्थाइ महल आयेननि बेरेखा खामानि मावनायखौ नायगिदिंदों। 17 बोसोराव बिदिनो बि टि सि आव जाख्लनाय सोलिगासिनो दङ। बेखौ नायगिदिंनो थाखाय इउपिपिएलनि मानसिफ्रा गोबाङैनो गिदिंगासिनो दं। बिथांजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गासै सुबुंफ्रानो नायगिदिंनाय हाबाफारिखौ लागासिनो दं। थिग बिदिनो प्रमद बर'आबो बिदिनो नायगिदिंनाय खामानिखौ मावफुंगासिनो दङ। खामानि मावजायैखौ नुनानै गोबां दुखु मोननाय फोरमायदों रायजो राजाफोरनि गेजेराव। आसामनिफ्राय गिबि बडी बिल्डार जानो हादों बर' हिनजाव सासे। आसामाव गिबिसिन बडी बिल्डार नाम लाखिनो हानाय हिमानि बर' मुंनि सासे आइजोआ गिबिसिन बर'नि बडी बिल्डार मुं लाखिनो हानाय आइजो बिथाङानो। सोरबाफोर पबजि गेम गेलेनो गोसो दंबा प्ले स्ट'रआव थांनानै डाउनल'ड खालामनानै लानो हागोन। फैगौ 26 जानुवारि खालि पबजि गेमखौ गेलेनो हागोन। मानो होनबा अक्षय कुमारआ टुइट खालामनानै बुंदों फैगौ 26 जानुवारि खालि पबजि गेमखौ गेलेनो हानाय खालामनानै होगोन। लोगोसे एंकर कम्पानियाबो टुइटाराव टुइट खालामनानै बुंदों पबजि गेमखौ जाय गेलेनो गोसो बिथांमोना 26 जानुवारिनिफ्राय गोसो बायदि गेलेनो हासिगोन। जेराव पबजिआ बेन जानायनिफ्राय माखासे मानसिफ्रा पबजि गेलेनो मोनैनि गोदाव सोराव जानानै दंमोन। बिथांमोना पबजि गेमआ 26 आव खुलिनायनिफ्राय पबजि गेमखौ गेलेनो हासिगोन। साख्रिआवलाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दा सोलिबाय थानाय दानाव सोरबाफोर साख्रि मावदोंबा एबा साख्रिफ्राव जयेन जादोंबा बिथांमोना मोनसे गोजोनथाव खौरां। बिथांमोननि बेथनखौ 4% बारायनानै होगोन होननानै बुंदों। सरकारा साख्रिआवलाफोरनो गोबां सुबिदा होदों दा बिटिआर जानायनिफ्राय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावनि सिङाव कुसुगाव। हरखाबै फाथिनायाव अर नांनायनि थाखाय सानै खुदियानि जिउ खहा जादों। साखाथिनि मानसिफ्रा रैखा खालामनो नाजादोंमोन थेवब्लाबो रैखा खालामनो हायाखै। अरखौ खोमोरनो नाजाबाबो खोमोरनो हायाखै। पुलिसफ्रा सानै गथ'खौ पस्टमर्टमनि थाखाय लानानै थाङो। जिउ गोमानायखौ मैया माखासे फेसबुकआव थाम्बनेइलाव गोरोन्थि जाफ्लांनायखौ माखासे लोगोफ्रा एसएमएसआव माबायदि लिरो होननानै बुंहरनायखौ आं दिनै क्लियार खालामनानै होनोसै। फैदो मबाइल स्क्रिनाव नायनानै लादो माबायदि जादों। नायनानै लादो स्क्रिनाव। हलिचरन जाहैबाय जेनेबा स्पेस होनानै होदो। बिदिनो सोलायदों आरो जेनेबा नामखौ नायालासिनो आं बिदि लिरनानै होबाय। माखासेखौ लिरलांबाय आङो।